गासै भारतारिफोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि दीपिका पादुकना भारत हादरखौ सावथुन मुलुगाव समायहोनायनि अनगायैबो बुहुमनाङैनो भारत हादरखौ फिन गोग्गाहोदों। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि दीपिका पादुकना बुहुमनाङैनो गिबि खेबनि थाखाय FIFA वर्ल्ड कपनि ट्रफिनि जिखौ बोखारजेननो खाबु मोनदों। बे खेबनि काटाराव जानाय FIFA वर्ल्ड कप ट्रफिनि जिखौ बोखारजेननानै बेखेवनानै होगोन बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि दीपिका पादुकना। बे बाथ्राया थारैनो गासै भारतारिफोरनि थाखाय गोग्गाथाव आरो गोजोनथाव। मिथिनो मोननाय बादिब्ला बुहुमनाङैनो दासिमबो रावबो फावखुंगुर आरो फावखुंग्रिफ्रा FIFA वर्ल्ड कपनि जारिमिनाव बे खाबु मोनफेराखै। फावखुंग्रि दीपिका पादुकना FIFA वर्ल्ड कपनि ट्रफिनि जिखौ जोबथा गेलेनाय बादायनायाव बोखारनानै बेखेवनानै होगोन। बे खौरांखौ मिथिनानै गासै भारतारिफ्रा खोब गोग्गानायखौ फोरमायदों आरो गोजोननाय मोननानै समाजारि बिजोङाव गोबां फोसावदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।